गिबियावनो खुलुमबाय दिनै दुलाराय बर' हारिमु आफादनि 33 बोसोरसालिया बे गायसनथि सान आरो बेखौ दिनै जोङो क'क्राझारनि नैबे दुलाराय बर' हारिमु आफादनि गाहाय मावख' बिनि लांगोनायाव लानाय जादों। बेखौ बानजायदों दुलाराय बर' हारिमु आफादजों लोगोसे क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफाद आरो बेखौ दिनै जोङो जोबोद गाजा गोमजायै फालिनो खाबु मोनबाय। बेनि थाखाय आङो जोंनि दुलाराय बर' हारिमु आफादनि साफ्रोमबो मावथि लोगोसे साफ्रोमबो बर' माहारिखौ आङो साबायखर बावदों बे बुब्लिनि थाखाय। आरो दुलाराय बर' हारिमु आफादनि जा थांखिफोरमोन जे बर' हारिमुखौ बुहुमाव सिनायथि होनाय फेहेरनाय बेखौ जोङो मावबाय थादों। जे बिनि जा मिडिया जा बिजों फरायसालि बा कलेजफोरनि गेजेरजों बेखौ फेहेरनाय फोसावनाय बेबो जादों। आरो जोंहा बड'लेण्ड इउनिभारसिटिनि गेजेरजों जा जोंनि सुभा ब्रह्म आर्ट एन्ड मिउजिक कलेज दङ बेनि गेजेरजों जोङो बेखौ मावफुंनो हादों। डिग्री कर्स बेयो जाजोब्बाय आरो जोङो दायो बे मास्टार डिग्री कर्सनि थाखाय थाम थिम खालामदों। जे बड'लेण्ड इउनिभारसिटिया जा सिलेबास आरो जोंनि कर्सफोरखौ बिदों जों बिनि थाखाय थाम थिम खालामबाय थादों दायो। आरो साननैसोनि उनावनो बेबो MA कर्सआ जाफुंगोन। आरो जोंनि फरायसाफोरा जायफोरा बर' हारिमु दामनाय देनायनि सायाव मोसानायनि सायाव गोसो गुदुं बिथांमोना फरायनो हागोन। बिटिसिनि अनगायैबो आसामनि दाब दाब जायगायाव थानाय जेराव माने हारिमुवा गोमालांनो हमदों जेरै नगाव मरिगाव आरो आसामनि अनगायैबो गुबुन नेपाल हादरावबो जे बर'फोरा दङ बेबायदि बे जायगाफ्राव माबायदि बर' हारिमुखौ दाबायदि नोंथांमोना थांनानै फोथांनायनि थाखाय जोबोद मोजां सोंथि। बर' हारिमुखौ दायो जोंनि बे बिटिआर बा आसामनि अनगायैबो जोङो गुबुन गुबुनावबो फोरोंनाय लोगोसे फोसावनायनि राहाखौ लादों। जे जोंनि बिटिआरनि अनगायै जोंनि बिटिआराव दायो 12टा जिल्ला दङ जोंहा आरो आउट अफ बिटिआर गथै आसामाव 25 जिल्ला दङ। कार्बि आंलं, गुवाहाटि, खोला कामरुप, बेनिफ्राय नगाव, मरिगाव, शिबसागर, डिब्रुगड़, तिनसुकिया, बेनिफ्राय लखिमपुर, धेमाजि बेबायदि जिल्ला दङ। दा जों नुनो मोनदों जे जोंनि बिटिआरनि बाहेरनि जायफोर जिल्ला आफादफोर दङ बिथांमोनाबो जोबोद गोसो गुदुङै बे हारिमुनि खामानिखौ मावबाय थादों। आरो जा बर'नि मोसानाय दामनाय देनायफोर बेफोरखौबो बिथांमोना जोबोद गोसो गुदुङै सोलोंदों। आरो बिनि गेजेरजों नुनो मोनदों जे बर' हारिनि साफ्रोमबो फिसाफोरा बर' हारिमुखौ मोजां मोनो। बर' हारिमुवा जे हारिमुनि खामानिखौ बिथिङै हेफाजाब होदों। बेबो मोजां सोंथि। दानि जा सरकार बिटिआर सरकार प्रमद बर' सरकार बिथांमोनखौ जोङो साबायखर बावदों। जे जोंनि हारिमुजों लोब्बा थानाय जा आयदाफोर खाम सिफुं सेरजा जथा गंगना ओमफ्राय जोंनि गामसा आर'नाइ दख'ना बेफोरखौ जा जिआइटेक खालामबाय बे सरकारनि हेफाजाबावनो जादों जों खावलायनाय लेखायै। आरो बे बिथिंजों नायनो थांब्ला दानि जा सरकार प्रमद बर' सरकार बे हारिमु बेलायाव जोबोद गोसो दङ। जोङो दासिमबो जिफोर जों वार्कशप लादों बे वार्कशपफोराव बिथांमोना हेफाजाब खालामदों। नंगौ बेयो थार जे जोंनो थोजासे बिथांमोना होनो हायाखै बा EMफोराबो हेफाजाब होनो हायाखै। थेवबो जाय चिफ बिथां मानगोनां प्रमद बर' बिथाङा दुलाराय बर' हारिमु आफादखौ हेफाजाब खालामबाय थादों। आरो बिथाङा खोथा होदों जे उननि बेलायावबो आङो बर' हारिमुनि थाखाय मावलांबाय थागोन। आरो बिथांनि जा खोथा होनाय बेजों जोङो जोबोद थुलुंगा मोनदों थुलुंगाखांदों आरो बोलो मोनदों हारिमुनि खामानि मावनो थाखाय। आरो बेबायदि जुदि थांबाय थायोब्ला जों थारैनो बर' हारिमुखौ जोङो गोग्गोम खालामनो हागोन। लोगोसे जोंनि जा हारि बेखौ जोङो गेरेमसा हारि महरै जोङो दाफुंनो हागोन। बर'नि मोसानाय बागुरुम्बाखौ वर्ल्ड गिनिस रेकर्ड खालामनायनि खोथा आथिखालाव बे माबायदि थासारियाव दं? जों बेखौ थांनाय बोसोरावनो जोङो मावफुंनो होननानै जों नाजादोंमोन। जोंनि बिटिआर सरकारनि चिफ बिथां प्रमद बर' आरो आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोन सानैनि नाजानायाव बेयो जाफुंनो गोनांमोन। नाथाय थांनाय बोसोर डिसेम्बराव बियो जायासै।
आरो एप्रिलाव बिथांमोना खोथा होदोंमोन नाथाय एप्रिलावबो नैबे MP इलेक्सन फैनायखाय बेखौ जोङो मावफुंनो हायासै नैबे फैबाय थानाय बे बोसोरनिनो बे अक्ट'बर नभेम्बराव बिथांमोना जानायनि एसे ग्रिन सिगनालखौ होदों आरो जुदि बेयो थारैनो जायोब्ला बेयो मोनसे बर' हारिनि थाखाय जोबोद देरहासारनाय जागोन सोमोन्दो दंलायो औ हारिमु महरै दिनै जोङो गोबां फावगिरिफोरखौ सावथुन मुलुगनि फावगिरिफोरखौनो जोङो बे हाबाफारियाव जों नुनो मोननाय जाया बेनि सायाव नोंथाङा मा बुंबावगोन ओइ बर' सावथुन मुलुग बा बर' सिने आर्टिस्ट एस'सियेसन बिथांमोना जोंनिनो लोब्बा आफाद जों बिथांमोनखौ लानानै थांनाय बोसोराव जों गुवाहाटीयाव सावरायदों बे बर' रेडिअ' आर्टिस्ट एस'सियेसन लोगोसे बर' सिने आर्टिस्ट एस'सियेसन बे मोननैखौ लानानै जों मोनथामजों सावरायदों जे जों बोरैहाय बेजों बे हेफाजाब खालामलायनो हायो दा जों बे खेबाव जों बे मोननै आफादनिफ्रायबो बेबायदि लिंनाय जायाखै जोंहा जिहेथु थाखा फैसानिबो एसे आंखाल जाना फैबाय जों माने बिथांमोनखौ लिंनो हानाय जायासै थेवबो जोंहा मोजां सोमोन्दो दङ आफाद मोननैजों आरो जोङो हारिनि खामानिखौ बे बर' हारिमुआनो जा सावथुन मुलुगानो जा बा रेडिअ' टिभिनि मुलुगानो जा जों मोनथामजों लोगो लांनानै जों बेखौ आवगायबाय थागोन मावबाय थागोन बे जोंनि थांखि